दहायनिफ्राय ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुबोबाय थादों जे दाखालिसो बिपिएफनि इउथ बिपिएफनि गाहाय नेहाथारि आफादगिरिमोन बिथाङा बुंदोंमोन कि बावैसो साननि उनावनो माने इउपिपिएलनि एमसि एमएलए आ रिजाइन होसिगोन एबा इउपिपिएलनिफ्राय ओंखारसिगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो आङो बे भिडिअखौबो होखादोंमोन। दा दिनै गमामा दिनै सन्जय स्वर्गियारी बे सारा दिनै रिजाइन होमारबाय माने पिटिसि एमसि एमएलए बिबाननिफ्राय बियो ओंखारबाय दाना मानो ओंखारखो बिग मोनसे कुइसन सिखारदों। सरकाराव थानाय समाव बिथाङानो 5 बोसोरानो जास्लाबाय 3 जोबाखै बिथाङा मानो ओंखारखो सोरखौ दुखु मोनदों मा जादों प्रमद बर'खौ दुखु मोनदों ना गोविन्दखौ दुखु मोनखो ना फेरेंगाखौ दुखु मोनखो ना सोरखौ दुखु मोनखो मानि थाखाय ना बिथाङा एस एमसि एल ए थानानै गावनि समस्तियावहाय रायजो राजाफोरजों माबा बुंजादों नामा बिथाङा गावनि समस्तियाव माने एमसि एमएलए पर्टफलिय थानानै बिथाङा गावनि समस्तिखौ एमसि एल ए बिबान लानानै मोजां रोखोमै नांगौ रोखोमै मावनानै होनो हायाखिसै नामा जायनि फलाव बिथाङा दिनै दुखु मोननानै रिजाइन होबाय ना सोरबा व्यक्तिखौ ना माब्रै ना गावनि देहानि थाखाय ना गावनि राजनितिखौ बिथाङा सोलायसिगोन नामा गुबुन राजखान्थि दोलोआव हाबसिगोन नामा बेफोरनि सायाव दिनैसिमबो जों मोनाखै रिप्लाइ बिथांनि भिडिअ मोनाखै जेब्ला बिथाङा मिडियायाव बुंगोन अब्लासो जों मिथिगोन जानो हागौ दा रनजित सारा मा बाथ्रा बुंदों आं बेखौ होगोन बे आयदानि सायावनो माने बिथां सन्जय स्वर्गियारीनि बाथ्राखौ लानानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंथिदों हरे गोबां नुखाजोब्बाय नुनायफोर जानायसै खिन्थु बाथ्राया साननो गोनां जादोंखि आरोना सरकाराव थानाय समाव दिनै जे सासे इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि एमसिएलए माने सन्जय स्वर्गियारी दिनै पार्टीनिफ्राय ओंखारबाय आरो गावनि एमसिएलए निफ्राय ओंखारबाय जाहोना मा दं सिङाव माबा गन्डगल दङ नामा सोरखौ दुखु मोनखो बे मोनसे साननो गोनां जानानै फैदों आरोखि ना रायजो राजाफ्राथ' शक जाखागोन गोमोखागोन हारे मा जाखो सरकाराव थानानैबो बिथाङा मा खहा जाखो होनगोन मानो बेखौ बिदि खालामखो होननानै मानो बियो गारखो होननानै खिन्थु बिथाङासो मिथिगौ ना गतिके नोंथांमोना नेनानै थादों जे सन्जय स्वर्गियारीया माला लाइभ फैयो अब्लासो जों मिथिसिगोन जे बिथाङा माला मा बुङो बेखौ नङा होमबा नेनानै थाबानो जाबाय फैयोब्ला फेरेंगा सारनि भिडिअखौ नायदो रिजाइनेसन होनायनि बाथ्रा बाथ्राखौ बानसावलाबायनायखौ आंबो खोनादों खिन्थु आइ एम नट सियर वेदार हि रिजाइन अर नट फ्रम हिज मेम्बारशिप खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो बिथाङा दिनैबो इउपिपिएलआवनो दङ इयुनावबो थागोन आरो सोरबाया एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सोरबाया पलिटिकेलि बाइबार्ड प्रफेसनेलि फैनाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै मानोना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय थामथि गोहोखौ जों गोबां नुगासिनो दङ एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय गतिके एनडिबिनि मानसिफ्रा बिदि जानांगौ होननानै फुनज्लायग्रा मानसिफोर गोबां दङ आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै आबसुनि मानसिफोरखौ फुनज्लायग्रा गोबां मानसिफोर दङ माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय हारिखौ मन'हां मन'जाहां बै समनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि खौसेथिनि गोनां जानानै फैदों सोरबाया जेखियानो बुङाथों बर' हारिया बर'आनोखा दिनैनिफ्राय 6500 बोसोर फ्राय 7000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ फोजोबनो हायाखै दाबो हायाखै इयुनावबो हानाय नङा आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर' हारिनि जानानै बै नैथि आरो थामथि गोहोखौ बे बाथ्राखौ चेलेन्ज खालामनो हायो एनडिएफबिफोरनि केसनि उइथड्रल दासिम बिटिआरफोरनिफ्राय बियो जागासिनो दङ बावैसोनो स्पष्ट खोन्था आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय जोंनि जेलाव थानाय 65सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ जों खामानि मावगासिनो दङ माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन